थाखाबदि जों दङ आदिनि लां फायगोबले बुजिखोदा थाखाबदि जों नरक सानमासो जेरै मे आफानो बे मामासलि नंबाय खाने आबुसिन दायजो बुजिखोदा दाव सारखानि हयतेबो जों नावनो इनानै होय जों जायजा बुजिखा हाबो थाकारां नांनाय नों जेराव बाय जों जेबो करा खालाय नों बुजिखा आवनानै बुजिखोदा Tuyul Branchondragat ADC constituency lukuruni khajuksa mayakrang EM Suhel Deborma tini balwa kamini bukho khoroksa chukje nokuni nokbar kotoro nokbaijak hini khnama bai koktoma lukurok shawarma bai logi no Kwtal tin bai nok tangi rikha borom grang EM Suhel Deborma koktoma thonara buskango shaka sikangni simino obahake lukuno chubasu riwitango te buskani shalobo chubanai asuk simia EM Suhel Debormani obahai chubasu mani khasrangjak amsini lukurokbo Kuilano chini media songo balakan hambai जों chini Ramchandраgat ADC constituency mission khobjak chini South RC ADC village community mission go chini alwa kango chini bukuk baksa bini nobar kotor phai nok bai thamani bagai tini binogo phainai phaiman yagulo जों nukhraje bai ko balakan postong tongan jakri जों खोनाका बिनि मंगै सरकारि नगबो सेंक्शन जाक बाट माया खुबो पेबा बो आ नगमाया सिकां बिन नग बेलायनो बिसे खोबलां दमान बै बो दंखाय जाकरि खोनाबो जों तिनि बनो दिन पाइलाय जों तिनि बनो नग तांग्रेना जों बेक्सा खालायगा कापाट त बा नगमाया सनि बिन अ नग बो तंगा त बखौसा बोरि बराव बो जुजाय आं तमन जराव जों जत फाया जों बनो तिनि अमाहाय जरा रिमानखा आमन बै जों जत लिडार्स नाम बेलेकन हामबायरिबो चिनि आमसेन जत लुकरना आना आं बरना हामबायरिबो तांके बराव सारमा बाय आं सायमा खाजे चिनि आमसे खरस बुखु बेलायनो बिरमान क्लाय दं आन बै तिनि जरा केसमनि मिसिं पाना जों बनायने फालिके ते बसकां जराव बिनि से गभर्नमेन्ट होते बजे नक सेंक्शन जा तमनि आबनो बसु बना दाखि दाखिरिनान बै जों अफिशियली जों कक सालायनाय बेयाबा जों अमाहाय जों चिनि आमसे जों जाल दं हांगे जों गोबां मा चिनि लिडार्स खालि खालि दं आन बै लिडार्स हामबायरिबो चिनि आमसेन लुकरन बेलेकन हामबायरिबो जाते लगे लगे अमाहायके जों चिनि बुखुम सुबाय मावन बगै अमाहायके जों खरस खरस सुबामान बिसिदै चिनि बुबागरान हामारि बाय बिन नायकल खामबाय जोंनि आमसेन जत लुकरन समाय नायकल चोबालाय दं लेम्बोसरा बागबारिबो तंमा राजश्री कलेज of education and skill college त्रिपुरा हापांबाय गसिमुं मानजाक ते त्रिपुरा यूनिवर्सिटी नि एफिलिएटेड एबा रुंखुंगो चितकजा कायसा इंग्लिश मीडियम कलेज और फिजिक्स केमिस्ट्री मैथमेटिक्स बॉटनी जियोलॉजी ह्यूमन फिजियोलॉजी जियोग्राफी इंग्लिश ककबरक पॉलिटिकल साइंस हिस्ट्री एजुकेशन फिलॉसफी सोशियोलॉजी और सब्जेक्ट रक परिरेजागो और रुंनो कतरो परने रंगनो ऑल इंडिया कम्पिटिटिव आमजमुरंनि बागैबो मागनांनो फोरोंजागो रोंसुनो रंनि बागै थगै जुदा मेंटर तंगो ते तंगो बास मालखुनि सेबसाब तंगो कुचुक ब्रेमनि लैबोरेटरी स्मार्ट क्लास बाबाय बुरै नायथक खरांजाक तंबयनि बिसिंगो संसाजाक राजश्री कलेजो खास रांगैनो साबसुतरा नबचावै लेखाफोरा खलायमानो हायके लेरेवै तिनिनो फायदि निनि आनि जतनि कलेज राजश्री कलेज of education and skill निकुमा बागबारी लेम्बोसरा त्रिपुरा ककदुक नंबर 9873673875